मा रागा जोंबाय नामा? गासिबो सेंग्राफ्रानो एखे गोजाखा। आइया मा होनो राव जाखो बेलाय? आंनि अनगायैसो सोरबा हेन्डसाम बयफ्रेन्ड दंबावो नामा? होद आं बिदिबा थांफिनसै। ओइ जानला दाजाखा आंजों। दालाय बयनिबो गोसथोनाय सेंग्राफ्रा गाव गावनि गार्लफ्रेन्डखौ बिदि खालामा। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आदा, बाजै, आलासिया सफैबायमोन नै। जिरायदो। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बे फाग्ला बिदैजों जायो। बियो मोनसे शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे शर्ट मुभिखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल, आबुल, प्रीति, प्रिया, फबा। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्क्रिप्ट, स्ट'रि आरो प्रडिउसारानो जादों जयन्त बसुमतारी। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों अनिल नार्जारी। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों प्रिया एन्टारटेनमेन्ट। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअ बिथांमोना लाबोब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानो। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनानै हरदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै।